सनितपुराव दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 13 बोसोरारि जथुम्मा खुंफुंनो थाखाय साखाफारा। बे जथुम्मानि थाखाय दासान्दि मावसोम हान्जा एबा एनसीसी नि फोरोंथाय होनाया सोलिगासिनो दं। फैगौ 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 5, 6 आरो 7 खालाराव सानथामनि गाबगोनां हाबाफारिजों जानो गोनां दुलाराय बाथौ गौथुमनि 13 बोसोरारि जथुम्मानि थाखाय मावसोम हान्जा एबा एनसीसी नि फोरोंथाय होनाया गोबाव समनिफ्रायनो गोख्रोङै सोलिगासिनो दं। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय थेलामारानि मुंख्लं मनिराम रतन लेरेला कसारी गोसोखां फोथाराव जानो गोनां 13 बोसोरारि जथुम्मानि थाखाय मावसोम हान्जा एबा एनसीसी नि फोरोंथाय होनाया हग्राजुलि आनसलिकनि बाथौ थानसालिनि गेवलां फोथाराव उन्दै उन्दै फरायसा फरायसुलि बिथांमोना नांथाब नाजानानै सोलोंथाय लानाया सोलिगासिनो दं। बेजों लोगोसे हारिमुवारि आयदाखौ लानानै हारिमु मोसाखावरि हान्जायाबो मोसानो सोलोंनायाव मुखुब जानायखौ दासान्दि नुनो मोनगासिनो दं। दा बे समाव दा जोंनि बे खाथियाव नुनाय दा बागुरुम्बा जोंदोंबा जोङो बर'नि सुबुं मोसानाय सोलोंगासिनो दं। दा बेखौ जोङो दा जोंनि नैबे सनितपुर जिल्लानि सिङावनो मोनसे बेसेबांबा गिदिर प्रग्राम जानो थांगासिनो दं। बेनो जाबाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि 13 बोसोरारि जथुम्मा आरो लोगोसेनो जोंनि सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 13 बोसोरारि जथुम्मा बेयो जिहेतु जानो थांगासिनो दङ। दा बेयावनो बे हाबाफारियाव जोंनि नैबे हाग्राजुलि बियामनिफ्राय जोंबो मोसाखावरि जा बेयावनो बाहागो लानो थाखाय जों दा थाम-थिम खालामगासिनो दं बा सोलोंगासिनो दङ। दा बेयाव दा बे एसेबां गिदिर मोनसे प्रग्रामाव बाहागो लानो मोननानै बाहागो लानो मोनगोनखौ साननानै जों गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बे प्रग्रामावनो जोंनि हाग्राजुलि दुलाराय बाथौ गौथुम दा जोंनि लाइमोन आफादनिफ्राय जानानै जोङो जोबोद रोजा रोजा साबायखर बावहरबाय। बे मोसानायाथ' आवगायनायालाय आवगायगासिनो दङ। हाहैगोन प्रग्राम जानो समहालागै दा मथा मथि 50% माने दावखोबायानो मोसानाया रोंबायानोसै। दा बेनो आंजों दा मोसाखावरिया दङ 30 दङ, 30नि एसे बाराबो दं आरो सासे सानै। आं दा बे मोसाखावरि बिनानावमोनखौ बेखौनो खावलायनो सानो जे जोंनि जिहेथु जोंनि बे एथबां गिदिर मोनसे दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे जोंनि जिल्लायावनो जानो थांगासिनो दङ। बे प्रग्रामाव जे बे बिनानावमोना गोसो होसारनानै जे मोजाङै सोलोंनानै आरो बानायदों बे प्रग्रामखौ जाफुंसार जानायाव मदद होयो, आं बेखौनो बिनानावमोननिसिम खावलायगोन आरो। गिबियाव गासिबो खौरां नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ खुलुमग्रोनानै दिनै जोंहा जि जोंनि मिरु दुलाराय बाथौ गौथुमा जि खुंफुंनो लाहार फाहार खालामनाय जि 13 बोसोरारि बे बोसोरारि जथुम्मायाव गासै जोंहा नांगौ जानाय भलेन्टियार फर्स फोरोंथाय जेरै दाब दाब जायगाफोराव लाबाय थानाय जादों, थिग बेबायदिनो जोंहा दिनै हग्राजुलि दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादाबो बेबायदिनो नांगौ बायदियै जोंहा लाइमोनफोरखौ भलेन्टियार फोरोंनायनि हाबाफारिया जोंहा सोलिगासिनो दं। बे हाबाफारिया खोब मेहेरगोनाङै सोलिगासिनो दं आरो बे हाबाफारियाव जोंहा खमैबो 200सोनि लाइमोनफोरा बाहागो लादों आरो जोङो बे हाबाफारिया मोजाङै मोजां खुंफुंजागोन बा मोजाङै मोजां जाफुंसार जालांगोन बेखौ जोङो आफा इसोर आनान गसाइनियाव आर'ज गाबनाय थाबाय। दा एसेनोसै आरो जोंहा दा फोरोंनाया खमैबो 80% जौगाबाय होननानै जों सानना लायो। दा जोङो दा जि सोलोंबाय थानाय गथ'फोर, बे सोलोंबाय थानाय गथ'फोरा जि इयुनाव बेफोरबायदि माबा मोनसे एनसीसीनि जोंनो बा भलेन्टियार सोलोंथाइ लानानै माबा मोनसे जौगासारखौ लाबोनो हागोन बेखौ जों मिजिंथियो। आरो जोंनि जोंहा बे जोंनि जि हारि, बे हारियाबो बेजों मोनसे जौगाथाया फैगोन होननानै जों सानना लायो आरो। खोब जोंहा फोरोंनायाथ' मोनाखैमोन, होमब्लाबो माने जों फोरोंनाय मोनाखैब्लाबो जों नाजादों। गथ'फोरखौ जोंहा नाजानायनि गेजेरजों जों लांनो नाजादों। जोंहा माखासे फोरोंथाइ होग्रा सारमोनबो दङ, बिसोरखौ जों हांख्रायनाय जादों
बा बिसोरखौ जों हांख्रायनानै लाबोनानै बेयाव जोङो जोंनि हग्राजुलि लाइमोन आफादा बेखौ फोरोंथाइ होनायनि हाबाफारिखौ जोङो लागासिनो दङ। सिगाङाव जिहेतु जोङो फोरोंथाइखौ होनो मोनाखैमोन बा जोङो आङो बेफोरबायदि मोनाखैमोन। दा जोंहा आङो बेयाव जोंनि हग्राजुलि लाइमोन आफादा जि माने बोसोरारि जथुमा बे खुंफुंनो लानायाव बा जि नांगौ बायदि जानाय भलेन्टियारफोर बे भलेन्टियारफोरखौ फोरोंनो मोननानै आङो गावखौनो बिराद प्राउड फिल खालामदों आरो।